그거 입고 돼. 이거 나가. 벨레 그 나가. 아이팅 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 아이팅. 만ቸው 수 있는 거. 막 내가 딱 바나기 뭐 종이 팅 수가 나간다. 아이팅 아이팅 아이팅. 사람이 살아. 벨레 벨레. Mama, happy Diwali. Happy Diwali, happy. Happy Diwali. Oi, hunang la, deh bahasa, hunang la. Nani happy Diwali. Happy Diwali, लोगोफोर. Oi, ang jibaile सावथ'नांना. आइदि, आसुगुरा बायबाय आंनिया. आइदि, उमसुगुरा बायबाय. 사황습내서. आइदि, आसुगुरा बायना दोन. आइदिलि, आं फैबाबा गोलैबाय बिदियाव. Happy Diwali, guys. Oi, nenek, you might. Happy Diwali guys, नोंथांमोना दिवालीनि बम फुटायदो फुटायाखै जाहाथ' तामाव दिवाली जाखादो नै नाङा आसुगुर बायनायखौ देखाया आङो डेन्जार हामा बायदो आसुगुरा आटिक्ला लावदुमा बम फुटायगासिनो देना जमाहै होना हो टिक्ला Happy Diwali Mama buma gaवखौ आंनि vlogआव नायबानो जाबाय डेन्जार डेन्जार buma गावदो ओइ आगै बिबारसा ओइ गोदोरखौलाय ना फै थां टिक्लाया ओइ इमान बार खाथियाव गावनाङा सना नांफैगोन ओइ इखो लाहोनाङालै बाजै नाङा सना लानाङा Mama buma गाव Nakay, mama bunga gaवखौ गावखांजोब्बाय इखो मा बुस्थु नांगोन ना हे आं गिनो ओंखारोलै जानला मानला Happy Diwali नानि Happy Diwali बाजै Happy Diwali. खोमसिसो माबा खांबाय गिलांलायबाय अखासे मा इखौ सावो न' बेखौ सावनाङा ए फरखा सावनो फैनानै आंनि फनालाय आं लादोंमोन इयाव सोरनो होखो मामानो होबायदां इथ' आंनि आरो लावदुमनिया ओइ बेबे नों फनखौ लादो बिबारयालाय बिबारसो र' गावथ' नाङा आं भिडिअ लागोन फुलजारियाबो गैलाना फुलजारिया हर दं फुलजारिया होदो आंनि फना Happy Diwali होनहर आं लाइभ होदो Happy Diwali आंबो सो गरम मोनजोब्बाय Happy Diwali रोल भिडिअ लागिनो र'ना होथ'नाङा हनैलै इयो माखौ गावबाय थानो नागिरदोंलै आंखौ फोथा लानाय बायदिसो नुनाय फोथा लायाबाबो गावा हरसिगोननो मा लांनो नामा मानसिनावसो गारना होगोन दायो गाइस आं दिनैयो र'ना एसे ब्रेक लाथ'दो ना आं लाइभ फैदो डाउनाव गावदो ना सोरबा एखे गावबाय थायो नामा मानसिनावसो गारनांगौ बिनिया जागोन दे नै आं गियोलै गावनो देखाबायसो लागिबिलि को सिल जायाखै मेकआप फोननो दिनै एसे मेकआप फोनदोंमोन दोननो एखायनो बाङाय सिल नुदो खाफाल खाथिनियानो नुवाखै दिवालीनि गिफ्ट नांगौ आंनो आब' आंनोनो रावबो गिफ्ट होआखै आरो आं नोंनो ओइ र'ले खामथ'नाङा आंनि फनालाय नों दसे थाथ'नो हाया नामा लांफाथिना दोनग्रो냐
मानसिफोरखौनो बुथारजोबनो लुगैबायलै Happy Diwali same to you आंनि मबाइला बोरो इ नङा आखाइ बिबार आंनि ओइ गुमैनि फना बोरो नानि आब' सना बिरखाङा दाखो नुवाखै अके आं देखायनो नानि र ফুটাইथ'नाङा দে কি বোমা ফুটালা তোমালোকে হা বোমা ফুটোৱা নাই ফুটাইছো কি বোমা ফুটাইছা হা কি বোমা এটম বোমা ফুটোৱা নাই ফুটাইছো হা ফুটাইছে কি ডাঙৰ হৈছে আপা বাপ্পা ঐ কি গুলু হৈছে সেঙা টেঙা ৰ ফোন লাইদো এ खोमसि थारदोसो प्रेस लाइदो बिदि नुदो नामा लाइफआव प्लास लाइदो मादि आं रोङाना लाइफआवथ' प्लास लाइदो जायाना दे आं होनसै नाङालै र' मबाइलखौ लायदो आगै बिबार लानाय होदो भिडिअखौ इखौ आलथ' नाङा इखौ लाथ' जाथ'खौ हारसिं गाव लाव गुलि नागिरबाय थादों हनै लाइन आं जलायगोन दे आं जलायगोन एकेलगे ए तु पारा जुदि जला জলাবা নালগে দে পিনে জলাবি যা লাগি যাব লাভ পাই নানি লাইফ ইয়াতে আছিলে কেনকে ফুটাই Rangga Rona, konten loi imsan mung ne dae. Lukai bira. Bir balik. Happy Diwali guys! Happy Diwali! Ơi mình chơi cái này đâu được. Mình chơi cái này. Aru eta ase baba. Buklu bay khala khudiku. Pilih dong dah. Jangan singgung berhenti. Happy Diwali guys! Happy Diwali. Asibu mahasar patala dum dum. Nay. কি পলাবা লাগে Life. Oi, matching you. Tikmo lang. Woo! Woo! Happy Diwali guys. Woo! Oi, ma, muza kemali ya. Oi, ang huli sana si bay. Woo! Happy Diwali guys. Woo! Oi, mukhto beshi MLB da mukhot puri ke liye aro digdar hobo. Oi, nahi lagu zoom pe. Ayo. Wow.
Wow, wow. That's called Diwali, man. Oi, good cái sao vậy? Hả? Good gì cơ? Mà là đi nào, hazard ta khelu cái được. Happy Diwali. Happy Diwali. Anga kol ko sare full sari lo salai na hai am prema ki hin khazalai na hai. Oi, nahi nahi, khana song lai. Oi ko video lana ho. Hazar ta ko. Hazar ta ya. Guys, ang daw no live pin sinama da pui thula. Maza ko. Ro. Mulai. Kau duduk lagi supaya nama ibu lagi jualan. Don't for you. Oh, bisa di prep wewe azar dono bisa. Ada bunga sini bilang. Laudu mane le buma kau बैठा दे Ngasin mandi bilang. ai ka daun buma kau bala tuklu ayo ang ni guna na ne ma ban sa Ya ayo. dinserly Oi, kula. nako Oi, ini gulung thar beli. Lila, Nani? Nani? Ah, Nani? Ladu? Oi, bazar. Tani kot loi jabo apuni. Nohor tan din kita gunai. Nalge enke nori. Tan din obo. Singboi tan. Oi, mukhon. Sengna da se party shuru kalam se ba simangsa bo sumtori da se nama. Aku salah nih.
टेक्ला इफोरखौ लादो गाबोन दा उनाव जालायनोसै ये सब ले लो हनै नै आया आंनियाव बेरबायदोलै आं थांसै खुरले मोदोमाव बेरना होदोलै आं थांसै ओइ दुखुनाबो बिमा सरि गाइस आं नोंथांमोनजों मा होनो लाइफआव थाबाबाबो रायज्लायनो हायाखै एबारै रायज्लायनोसै बरियासो हा नोंथांमोना माबोरैहाय सेलिब्रेट खालामखो खोन्थादो आंनो माबोरैहाय सेलिब्रेट खालामखो एसे खिथाहरदो होनदो मेंबाय दासो मान बमा गावनानै मबाइला मा गोलैनो नागिरदों हेलौ हेलौ आंखौ दिनै मेकआप खालामनायखाय आंनि स्टरखौ नुलायलायाखै ना देखा कितना डेंजर है गेम श्री डेमरी का मेकअप इज आं गियो आं बमखौ गियो आंखौ फोथा लानाय बायसा नुदो नै इल'सो हामाखै आंनिया इयो गुलि हाबनाय बायसा जाना दङ दायो नोंथांमोना गाबोन नुगोन आंनि ब्लगखौ Happy Diwali Chemistry bomb haha Happy Diwali abo love from West Bengal thank you so much Chemistry bomb mono na mona bazaraw Chemistry bomb बहानिफ्राय बिदि ब्रेन्ड मोननो Wow. It's back. Happy Diwali Boomer. Boomer. Ang live food na. Happy Diwali. Happy Diwali बयनिसिमबो आंनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिहरबाय Happy Diwali नि Bye. Ang 4 times reply kalambai Musahari hello love from Masbat Abo Mira Mari thank you so much dear thank you ma khobor abo khobora to boriya Diwali ni abo hambai nongo pisa salade hamakai loda dasade happy Diwali Abo nang आंनि SMS खौ मानो नाया नायगासिनो आङो बयनिबो मेसेजखौ Happy Diwali गुमै आंखौबा बुंहरलाया मालायखौबा बुंहरसै दुखु मोनो आंखौबा बुंहरलाया आरोना Hi good evening बिनानाव how are you I'm good नोंथाङा माबोरै दङ Happy Diwali Tomboro thank you so much same to you Abo boma bani pisawle langkai आंनियाव हाबो गला दङ खनसेबो नाया आब'आ आंनि कमेन्टखौ ब्लुमिं मुसाहारि मानो नाया जों नायगासिनो आया नै मा खालामदों तामाम बमा फुटायबाय love from Cockrazar thank you so much Bahiti Bosumtari thank you दोनथ'नोसै आङो दा आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामगोन बेनि उनावहाय गाबोन नोंथांमोना दिनैनि माबोरैहाय जोङो दिवालीखौ एन्जय खालामखो बेखौहाय आं गाबोन ब्लग खालामगोन स' नायनो बावनाङा गाबोन आब' नोंना मोखाङा सिथर बेरनाया हामबाय नामा नैबे मोनसेया गुलि हाबनाया दङ आरो ओमफ्राय बाकिखिनिया नै दङ दा मोनाखाय नुवाखै आरो मेकआप फोनदों नालाय आं दिनैयो जि गोबाव जाबायमोन आङो मिथिबायना मेकआप खालामनाया दिनैसो जि गोबावनि उनाव मेकआप खालामदो खाफालनि दाखोना आंजों खनसे खुदुं राजा बसुमतारी आंलाय माबा मोजां होनदों दां दासो लायलायलायदोंमोन लाभ फ्रम बाक्सा दमदमा